खुलुमबाय गासै नायगिरि नोंथांमोननिसिम। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय माखासे गावखौनो सांग्रांथि गैयै सिख्लाफोरनिसिम ससे भिडिअ'जों लोगोसे बाथ्रा बुंनो नागिरदों। बुंनायनि सिगां बिथांमोना बहानि आरो मा नाम, बिथांमोननि जायगाया उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बिथां बिनानावमोननि गामिया सामिजार सिफायगुरि आरो नामा जाबाय माइखन बर', माइनु बसुमतारी आरो अनजालि बसुमतारी। बिथांमोना सासे मानसि सिनाया हसिया कुनु दिन नुफेरि खोनाफेरि रं नाम्बार मानसिनि नंखाय बाथ्रा बुंनायाव खैफोदाव गोग्लैदों आरो बिथांमोना दा जि थासारि खोनाखादों जाबाय थानायखौनो मिन्थिखादों। नोंथांमोना सोरनि दाय बेखौ बिजिरना कमेन्ट खालाम अन्नानै प्लिज। आरो आं सानो बर' मानसिनि आखायावखायसो रैखा, जुदि गुबुननि आखायावमोनब्ला सानदो नोंथांमोना। आरो खोनानाय मथेब्ला लाबोग्राया खर' गाज्रि मेन्टेलसो, गासै बाथ्राखौनो नंगौ बायदि बाथ्रा बुङो आरो गाव मा बुङो बेखौनो गोसोआव थाया। आरो खोनानाय बायदिब्ला सिलाइ दं होनना सिगिना लाना फैदों। पुलिसफोरा सोंनायाव गथ'फोर गेलेग्रा सिलाइखौ दिहुनना होदों सानदो नोंथांमोना। अब्ला जोंनि माखासे सांग्रांथि गैयि लाइमोन बर'फोरनि गोरोन्थि ना बै लाबोग्रानि? बुंदो। आरो खोनानाय बायदिब्ला नखरनि मानसिया ओरैब्लाबो खर' जाखाया, मा खालामनो गोसो खालाम होनना पुलिसनो गथायना होबाय। दायो दायनिगिरिखौ 10 बोसोरनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। दाल' नङा सिगाङावबो गोबां खालामबाय बिदिनो। नखरनि मानसिया दा जेन्नाय मोनबाय। थगायग्रानि बैसोआ बारा गिदिर जानाय नङा, 20-21 बोसोरल' जागोन। अब्ला नायदो दासिमबो जोंनि माखासे बर' लाइमोनफोरा बेसां थगायजायो। बिदि जाथाया खालि जोंनि बर'फोरनि गेजेरावल' बांसिन नुनो मोनो। अन्नानै प्लिज सांग्रां जा, गावखौनो गाव फोथायग्रोनो सोलों, बिनि उनाव गुबुनखौ फोथाय। गोरोन्थि जादोंब्ला गासै नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों।